हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जादों फुजानि शपिं खालामनाय। नायलांबाय थादो लोगोफोर। होनबा रेक्सा ओंखाम जानो थाखाय फुरा बाज्ल'गासिनो दं। बेयाव बेदरजों ओंखामजों होनदों। बेदरखौ गोरलै गोरलैसो खालामना होनांगौ नै फिसा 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 फिसानो। बेखौ ओमफ्राय दैजों लगायनानै होसिगोन आरो बेदर बिदैजों ने। नुदों ओंखाम जानो थाखाय नुदों। रेक्स उखैथारबाय जानो उखैनाया। लुगैथारबाय ओंखाम जानो लुगैथारबाय। होदो दे होदो नैबाव होदो नैबाव गोजौआव थिखोनानै हो। दैया गाख्लायजोबसिगोन हनै बाव गसंगासिनो दङ नालाय गसंनाया नालाय ओंखाम जानो बिनायानो आया। होदो दे होदो खेलायबाय थागोन बेबो। गजब बेइज्जती है। होनो गाख्लायगोन दा जानो लुगैलायहांबाय। मोनजाबाय आबा मोनजाबाय बेदरजों। आंनि आबानो खेलायबाय थायो गाज्रिफा ना। दे जादो दे। जाखांबायबो बाब आसोला जोंना नै जाखांनानै हे होननानै उदैखौहाय माबागासिनो हजम खालामगासिनो। रेक्स जाखांबाय? गोथाव? माजों मोनजाखो नोंलाय? रेक्स नांबावगौमोन? रेक्स नांबावगौमोन? बुरजा जाथारबाय। मोनायावहाय रेक्सआ सिखाव नेदों ओंखायनो उन्दुनाया थिग जायाखै। मेगना ओंखायनो गोजा मोननैबो नै रेक्सना ना रेक्स? नै रिंसारा आंनि इउटुब भिडिअखौ नायबाय थायोनो आरो ओमफ्राय आंखौ नायनो फैबाय। जोंनावहाय साहा लोंनो फैदों आरो बेरायनो। बिबाजैखौहाय नायबाय थायोनो आंनि इउटुब चेनेलखौहाय रिंसारा। ओमफ्राय मोजां मोनदोंनो नायनानै बेखौनो सोंफैगासिनो आंखौ नोंबो खुलिनो चेनेल खुलिनो। लाजिदों दा देखाय होनथारदोंमोन आरो लोगोफोर। देखायबाय आङो होनबाबो नै लाजिनानै न' सिङाव हाबहैबाय। बिमाबो फैदों नै आइ बिखुनजोबो गेलेगासिनो गावहा। A few moments later. सनालि नै जोंहा बाजाराव थांनो नागिरदों लोगोफोर। सनालिजों आङो सनालिनो दुर्गा फुजानि माबा सेन्देल नांगौनो सेन्देल। मेलायाव औ दा थाङा मार लांदो दे गौरां साबे लांफादो। बेखौ लाबोनांगौ रावबो फैसा बख'लांनांगौ इथिङाव। जाया माथो नोंलाय। थांबाय थानोसै होनबा लोगोफोर। नों माबा बायगोन दे होनदो दे। गसाइगाव उत्तरपारा वार्ड नाम्बार 2 नि नै लामाया दै थाजोबो आरो हारसाफ्रा ड्रेनबो बानायनो लामाबो हगारा। नैबे बोन्दोन अफिस नै बेयावनो फुरा दै थाजोबो। माने ड्रेन बानायनो लामाखौनो हगारलाया आरो गावजों गावनो नै लामा गुदिसिम वाल होनानै लायो लोगोफोर। बाङालिफोर माथो होनबावनो गावजों गावनो। एसेसो ड्रेन बानायबा मोजांसिन जागोन सुबिदासिन जागोन बेफोरखौ साननाय गैया आरो। नांगौबा ड्रेन नाङा होनबाबो लामासिम वाल होनानै लागोन माने नै लामासिम होखायोलै फाग्लासो। खुनुरुखुम बलेर' ओमफ्राय माबा हाय औ मा जाखो औ ओमफ्राय माबा ट्रेक्टर हाबो आरो खुनुरुखुम। बिनिफ्राय देरसिनबा हाबला लामायानो। दों माबायदि थाव लोगोफोर होनबा नायलांबाय थादो। इथिङाव फैसा बख'लाङो दा जागोन ना खाजाखौ फैसा बख'लांगोन होनो माथो मानसिफ्रानो जा बिथार फुल गोजाजोब मानसिफ्रानो फैसा बख'लांनोसै। दा होमबा लोगोफोर बाजाराव थांनोसै। फैसा बख'खांबाय मानसि मेरलाथारमोन नालाय एसे गोबाव लाबाय आरो लोगोफोर फैसा बख'नायावनो। हा दुर्गा फुजा दानो जाथ'वाखैना जागोन। बेयावहाय औवा आरि खाबाय बेवहाय दानो जाथ'वाखै जायाखैनो दैसो थाजोबो नै ओइयावहाय औवा आरि खाबाय आरो दुर्गा फुजानि नै बेखौनो नोंनि दुर्गा फुजा बियोथ' थांगोरसै होनबा लोगोफोर। दे होमबा लोगोफोर
लोगोफोर बाजार थांगोनसै जोंहानो सनालि जागोन ना सनालि मा लागोन होनामोनलाय बाजारावहाय खाजा ओमफ्राय ओमफ्राय सेन्देल मा नांगौनो सनालिनो दुर्गा फुजानि चप्पल लागे बोले फुजा नै बे बास स्टेन्डनि हनुमान मन्दिर ओमफ्राय औ नुबाय नै बेयावहाय आं आगोल जिम लाफैयोमोन आरो जिम सेन्टार बेयावहाय लाला आङो दाना आगोल लायोमोन बाजार मोनफैबायानो लोगोफोरनि रेड चिलि रेस्टुरेन्ट बेबो मोनसे गसाइगावनि मेन मार्केटावनो दं आरो फार्स्ट मार्केटावनो फुजानि गोगोमानो जाथारदों भिथार मानसिफ्रानो मेरलाथार आरो फुजानिफ्रा शपिं भिटारनि मानसिफ्रा नानि जोंनो सफैयो माबायदि फरायो सनालि माबायदि फरायो Mana Sonali? बेबो मोजां Sudah. Selesai kok itu. माबि जागोन हामदों? औ हामबाय आरो? खाबायसाय? गेद्रायगोन दा नै हामदों। हयसे बर' हयनै मोजां मोनदों बेखौ? जल लागले खाराप হবে না লাইটটা দে খুলিছে আর दस्रा माबायदि बेखौनो लायो ना दस्राखौ लायो हा लाइट दङ बियो बेखौनो फरायथारबाय नै सनालिया बेखौनो लानोसै ना अर्डार मावनानै आथिं आथिं दे सेन्देल कालेक्सन खालामनो आरो आङो माबायदि नुदोंथाय बेखौ এটা ভালো লাগবে না এটা ভালো লাগবে দুটোই ভালো লাগছে ভাই এটাও ভালো লাগছে ব্ল্যাক কালারটা হিলটা কত হিলটা 550 আর এইটা আর এটা 380 তাহলে 20 खाथा लागोन सनालिनो हा खाथा लाय पेन्सिलबो लागोन इंलिश खाथा दे इंलिश खाथा फोर लाइन दे प्लेनो दे একটা বেশি মোটাটা লাগে না মিডিয়াম হ্যাঁ खार पेन्सिल बेबो खार पेन्सिल चलबे आरो पेन्सिल दे लोबारटाও दे একটা দেখালে লোবার একটা দে এত বড়টা লাগে না ছোট ছোটটা দেও হ্যাঁ এটা কি এটাও লোবার
আর একটা ছোট আর একটা কালার দিয়ে দে 12 টাকা না কত দামের আছিল না একটা এর থেকে অল্প বড় আছিল তো 15 টাকা হ্যাঁ হ্যাঁ মেথাইखौ सनालिनो मेथाइ नांगौनो मेथाइ लानोसै गोलैगोनथ' बे साथानिखौ साथानिखौसो मोनसे ओमफ्राय स्कुलनिखौ लाङा न'आव लायखागोन बिस्कुट मोनसे लानानै थांखानोसै र' बिस्कुट गिदिर मिरि बिस्कुट लाइन फैबाय नै लाइनबो फैबाय রেড একটা রাউন্ড না এটা স্পেশালটা बेखौ लानोसै मोनसे গরম ওদের মানে কি নষ্ট হয়ে যাবে তাড়াতাড়ি এটা একটা দিয়ে দে হ্যাঁ না দাদা লাগা এই যে এটা একটা দেখা দাম কত প্যাকেট কত এটা ক্রিম রোলটা হ্যাঁ কোটা আপনি আচ্ছা এটা এই 30 ওই বুঝিয়াটা কয়টা একটা এটা একটা দিতে একটা सनालि बिदाया सफैबाय नै सनालि बिदाया सफैबाय था सनालिखौ थिखोदो ना गाखोदो दे जल्दिनो थाब गाखोदो था न'आव थांगारसै होनबा लोगोफोर मा बुस्थु ए जानोसै नै जोंहा फुचका दे नानिनो নানি नों जायो दा খালি এইটা দিবা না এটা একটা দিতে দিলে হবে খালি সস দিয়ে দেয়নি কাউকে হ্যাঁ হ্যাঁ খালি সস মানে এটা আলুটা কি পুরো ঝাল আছে নাকি একটা মিডিয়াম আছে জায়গা তাহলে খালি কিছু অল্প অল্প দিয়ে দে বেশি লাগে না অল্প दा लोगोफोर फुचका जागारसै दे होमबा जादो फुचकाया सोर आंनि फुचकाखौ दौब्रा आंनो लोकल फुचका ना टेस्ट ना होगा गोथाव संनांगौ गोथाव नङा जल दिस ना गावके ओके जल्दी ना नबेदी कुकार दे इरगा दे न' मोनफैबाय लोगोफोर नै चलो आइदि आहासो गोलैलायनोसैमोन गावहा हारसिं गालांजानायखाय फुरा जोंखावखाबाय नालाय फैग्रोबोनानै रेक्स नोंखौ हारसिं गालांदों बुरजा बुरजा नुबाय गावनि जानायखौसो नांगोरफैखाबाय फैग्रोबोनानै आबैया होनदों खुसिया सासे आरो जों आरो मा आथिं सुहैगोनसै थाथ'थ'थ' नै लोगोफोर बाजारनिफ्राय बेखौनो लाबोबाय सेन्देल लाबाय आं मोनसे नै बिदि ओमफ्राय नैबेयो सनालिनि लाइट जोंलायलायो आरोखि ना नै इयाव सेरबा बेखौनो फसायथारबाय बेखौनो लानोसै मालाय बेखौनो लाबोबाय लानो होननानै ओमफ्राय नै सनालिनो खाथा लाबोबाय पेन्सिल आरि लबार कालार ओमफ्रायो पेसपर्ट लाबोबाय मोनसे नैयावहाय ना दङ आरो बेखौ संसै बिस्कुट मेथाइ थाव ओमफ्राय बानलु नै जेबो गैया बेल' लोगोफोर